लोगोफोर आंनि बिबार दोनग्राया बेयो माबा आरोना बथल ओमफ्राय आङो कालार फुनदोंनो माबायदि नुदों लोगोफोर आंनि बिबारखौ आंनि बिबार दोनग्राखौ नै बिराद समायना Hello everyone, welcome back to Rubita Daimari YouTube channel. दिनै फुङावनो भिडिअखौ बानायलायबाय आं लोगोफोर जोंहा दिनै ओंखाम संग्रा न' गोदान गायसननो नागिरदों आरो खुन्थिया ओमफ्राय बेखौनो दिनै आं नोंसिनो मा खालामगोन मा मागोन नोंसिनो बेखौनो एसे शेयार खालामनो नागिरदों आं लोगोफोर नोंथांमोनाव अब्ला आंजों लोगोसे आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थादो जोंहा बेयाव खुन्थियाखौ दोनफैखाजोब्बाय लोगोफोर ओमफ्राय बेखौ दा जोंहा गायसनसिगोन आरो हाजिराफोरबो फैखाबाय हनै सानै बेखौहाय दा गायसनसै आरो ओरैनो लुगोन आरो जोंहा ओंखाम संग्राखौ ओंखाम संग्राया गाज्रि जाजोब्बायमोन ना जोंहा नैयावनो ओरै गायसनसिगोन आरो नैयावहायो बारा गोलाव लुला आरोना नैबे इसिनिल'सो बानायसिगोननो नैबेनिफ्राय ओरैहाय नैयावनो लुसिगोन आरो नै लोगोफोर जोंनि न'आ 18 फुट लाबायनो ओमफ्राय ओरैहाय 2 फुट दोनबायनो न' एसे गोलावानो जासिगोन 22 फुट लोगोफोर কি ভিডিও কৰি আছে ইউটিউবও কৰি আছে फोरनो फिथा लाबोदों आया बिमानि उन्दैयाव मोनजालायबाय बिराद गोथावखा गोबावसोमोन फिथा मोनजायैया सिबिंनिनो ना बाबाया मा खालामनो नागिरदों मा खालामगोन इखौ ओमफ्राय सुइनायदों ए र' नाय मैखुन बायदि इखौ दुलुर दिनांगौ ए इसे नामाखौ होमबालाय ओरै फैबावनांगौ इयो लोगोफोर बेजोंनो न' सुयो आरोना नै मैखुन बायदि दाउनि मैखुना बेबायदि आरो नै न'खौ लुबाय इदिजों अजन सुयोनो बयबोलाय मिथिखायो नै खुन्थियाखौ इदि थिखोबाय लोगोफोरनो खामला नोंखौ फुना होबाय ओइ जादो नै लोगोफोर दिनै जोंहा आलु गायगोन आरो गुवारखा नै बेयाव गायगोन आरो इदि बोनानै लाबाय आंबो दा गायगोन र' लोगोफोर आं आलु गायनोसै जोंहा दिनै आलु गायनो नागिरदों ओमफ्राय खर'आव नै इदि खानानै लाबाय आङो हा नाङिनि एकदम गायनोसै गरमथारना नै लोगोफोर आं खादायाव लाबाय ओमफ्राय बेखौ गायनोसै आरो नै गायनोसै ओरैहाय केमेरा दैग्राया आंना बियानैसो औ आइमोना गायबावाबा आंखौसो हारसिं गायहोबाय थाबावो गंबायबो थाना हाय बिराद सिं सासोयो आयौ सिङानो साजोबस्राबाय आंनिया गङै गायनाया बिमांखो सिलिने सोरखौ बिमांखो
हगारोब्रा बयबो नुयो आंनि लोगोमोनहाबो नुयो मेरला नुजोबो माया गोरलै गोरलै फैदों नै लोगोफोर गैला गायखांबाय आं सान्दुंआबो गोसाथारना गोलोमजोबलायबाय नै लोगोफोर आलुखौ इदि फबबाय नै लोगोफोर जोंहा आलुखौ गायखांबाय ओमफ्राय ओरै फबजोब्बाय आङो नै आयौ ओरै दंबावोसो नै ओरै दंबावोसो ओमफ्राय ओरै लोगोफोर ओरै फबजोब्बाय आं ओरैहाय ओरैहाय गैला सेस लोगोफोर जोंहा आदाया नेवलाय मोनबोदों खाथिनि आदाया नैलाय आयौ माबायदि खारो नायलाय खोमोना जा मोजां खारो नायलाय नै सोर सोर जायो लोगोफोर कमेन्टआव खिथाहर आंथ' जाखायोहाय आयौ नै आयौ लोगोफोर दिनै सानसेमानि खामानि मावना मेंबायबो ओमफ्राय आङो दुगैखांबाय आरोना ओमफ्राय दुगैनानै ओमफ्राय इदि सुइटार गाननानै लाबाय आङो गोजांबाय बेलासिबायना ओमफ्रायो गासिबो आलु गासिबो गायजोब्बाय खामानियाबो जोबजोब्बाय ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला बेखिनियाव दोनथ'सिगोन आरो ओमफ्राय जाय लोगोफ्रा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों प्लिज अन्नानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन